प्रमोद बर'आ बिटिआर सुक्ति खालामनानै इउपिपिएल पार्टी दानानै बिथाङा जेरै बिटिसि खौ 5 बोसोराव जेरैबायदि धंस खालामबाय जोङो बेबायदि धंस खालामनो बिथांखौ होनो हाया। दाखालि 22 तारिखआव जानाय इलेक्शननि जे रिजाल्ट बे रिजाल्टखौ जे मैया डिक्लेयार होदों बे डिक्लेयार होनायनि उनावहाय जोंनि गोसोआ बिराद रंजाखांदों। खुलुमबाय इउटिउबार बिथांमोनखौ लोगोसे दुलाराय बिटिसि बासि रायजो राजा गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि रायजो राजा बिथांमोनखौबो आं खुलुमबाय। दा दिनै जोंहा जोबोद मोजां दिन रंजानायनि दिन। दिनै बे रंजानायनि दिनाव जोङो बेवहाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम लोगोसे जोंहा अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननि जोंनि मावथिफारियाफ्रा दिनै ज' जानानै जोङो आगोलनिफ्रायबो ज'यै गोबां खामानि मावबोदों। दिनैबो रंजानायनि बेलायाव जोङो दिनै बेहाय ज' जानानै बे प्रेस मिटखौ लेंनाय जादों। मानो थाखाय लेंनाय जादों जे जोंहा थांनाय 22 तारिख मैया दाखालि 22 तारिखआव जानाय इलेक्शननि जे रिजाल्ट बे रिजाल्टखौ जे मैया डिक्लेयार होदों बे डिक्लेयार होनायनि उनावहाय जोंनि गोसोआ बिराद रंजाखांदों। जोंनाव हाजासे जोंनाव खुसि दं। दा जों लुबैनाय बादि रिजाल्ट जानायनि थाखाय दा गिबियाव आङो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां बिपिएफनि आफादगिरि बिथाङा जे दिनै गावजों लोगोसे 28 जन एमसिएलएफोरखौ लोगोआव लानानै 29 जन एमसिएलए दिनै बिथाङा देरहाहोनो हादों। बेनिखायनो आङो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो सिगाङाव बरायग्रोबाय। गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ आङो बरायबाय आरो बिथांखौ साबायखरबो बावबाय। लोगोसे जाय बिथांमोनहा 28 जन एमसिएलए देरहाबोदों गुबुन गुबुन समष्टिनिफ्राय समष्टिफोरखौ आङो बुंनो थांला बिथांमोनखौबो आङो गोसो सिंनिफ्राय गोसो गोथारै बरायनाय जासिहरबाय। दा दिनै बेजों लोगोसे जोङो जाय बिटिसिनि रायजोनि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी विभिन्न धोरोमनि सुबुंफोरा भटार बिथांमोनहा दिनै जोंनि खावलायनाय बादियै जों गुबुन गुबुन दल संगठना जेरै खावलायदोंमोन बेबादियै जोंनि खावलायनायखौ माने ग्रहण खालामनानै आजावनानै बिथांमोनहा जे नांगोलनि छबियाव बिपिएफ पार्टीखौ भट होनानै एकदम बिपिएफ पार्टीखौ लार्जेस्ट सिंगल मेजरिटी खालामनानै दिनै बिपिएफ हान्जाखौ बिटिसिनि सरकार दानो दिनै गोहो होदों। बिनि थाखाय गासिबो बिटिसि बासिनि भटारफोरखौ आङो आरोबाव खेबसे साबायखर बावो। दिनै जोङो आगोलनिफ्राय बुंबोबाय थादों रायजो राजा नोंथांमोन जे जोंनि बिटिसि 2003 नि 10 फेब्रुआरियाव जानाय जे एग्रिमेन्ट बा सुक्तिमोन एकर्डमोन बियो एक जानानै हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेरैबायदि मोजां सासन खालामनानै 6 शेड्यूलनि प्रोविजन इमप्लिमेन्ट खालामनानै बिथाङा बिटिसिखौ ग्रोम ग्रोम जौगाहोदोंमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा माने बे जौगाखांनायखौ हिंसा खालामनानै बै समनि एबसुनि प्रेसिडेन्ट जाय प्रमोद बर' बिथाङा नंखाय फाला प्रक्सि आन्दोलन खालामनानै 2020 नि 27 जानुवारियाव बिथाङा जे बिटिआर एग्रिमेन्ट खालामदों बिटिआर पिस एग्रिमेन्ट दा बिटिआर पिस एग्रिमेन्टनि दारै बिथाङा बिटिसि 6 शेड्यूलनि टोटेल एडमिनिस्ट्रेशन सिस्टेमखौ धंस खालामजोबनानै जोंनि बिटिसि बासि रायजोफोरखौ आलाय आथानि बिथाङा खालामबायमोन। बे 5 बोसोरनि गेजेराव ना टिका टुक्लि मोनदों ना साख्रि मोनदों ना डेभेलपमेन्टेल खामानि जादों ना खामानि मावनो मोनदों। रायजो राजा बिथांमोनहा बिटिसि ओनसोलना कन्ट्राक्टरनिफ्राय आरम्भ खालामनानै लेबार श्रेणी गासिबो रांखान्थि जुरुला अबस्थायाव फैदोंमोन आरो जोंनि बिटिसिनि एडमिनिस्ट्रेशननि जे सिस्टेम बे सिस्टेमखौ धंस खालामदोंमोन। बेनिखायनो जोङो होनबोबाय थादों जे प्रमोद बर'आ बिटिआर सुक्ति खालामनानै इउपिपिएल पार्टी दानानै बिथाङा जेरै बिटिसिखौ 5 बोसोराव जेरैबायदि धंस खालामबाय जोङो बेबायदि धंस खालामनो बिथांखौ होनो हाया। नंखायनो जोङो रायजो राजाखौ खावलायदों जे प्रमोद बर'आ बिटिसिनि बिराद अन्याय खामानि मावबाय बिराद गाज्रि खामानि मावबाय। जों बिथांनि एक्टिभिटिसखौ बिथांनि पलिसिखौ जों मुगैयो जों नेवसियो। नंखायनो हाग्रामाखौ पावाराव लाबोफिननानै प्रमोद बर'खौ होखारनांगौ। प्रमोद बर' हाथाव बिटिसि बासाव प्रमोद बर' हाथाव बिटिसि बासाव जों बे स्ल'गानखौ जायगा जायगा जोङो होबोदों ससियेल मिडियानि दारै होबोदों। दिनै जों नुनो मोनबाय रायजो राजाया जोंनि खोथाखौ निश्चय बुजिनो हादों। बुजिनानै बिथांमोननि गोसोआ दिनै सोलायनानै जोङो खावलायनाय बादियै नांगोलनो भट होनानै दिनै बिटिसिखौ रैखा खालामनो हाफिननाय लामायाव निश्चय फैबाय।
दा बिनि थाखाय जोङो रायजो राजानि खाथियाव जेब्लाबो खर' गंग्लायै बिथांमोनखौ जोङो साबायखर बावो बिथांमोनहा मदद होनायनि थाखाय बिटिसिखौ बासायफिननायनि थाखाय दा दिनै बे बेलायाव आं बुंबावगोन दिनै जाय प्रमद बर'आ इउपिपिएल गभर्नमेन्टआ 5 बोसोराव बिटिसिनि गासैबो 6 शेड्युलनि नर्मसफोरखौ एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमखौ धंस खालामबाय बिटिसिनि मानसिखौ गरिब गुन्द्रा खालामबाय दिनै बेबादि इउपिपिएल प्रमद बर' दैदेननाय बे पार्टिखौ दिनै दिपेन बर'मोन बादि एबसु प्रेसिडेन्टआ सासे एबसु प्रेसिडेन्ट जानानै बे जोलैनि हांगार जाथि बिरोधि बिटिसि बिरोधि बे प्रमद बर' इउपिपिएलखौ सापर्ट होनानै एबसुखौ एबार माने आरोबाव खेबसे प्रमद बर' इउपिपिएलखौ आरोबाव देरहा होबावनांगौ होननानै बिथाङा जे खावलायदोंमोन बिथांनि बे खावलायनायखौ दिनै रायजो राजाया जोगारबाय नेवसिबाय मानोना बियो असत्य दिनै बे थांनाय बिटिसि इलेक्शना सत्य आरो असत्यनि जुजिनायमोन रायजोफोर दा हाग्रामा महिलारिया सत्य बियो सैथो एग्रिमेन्ट खालामदों बिटिसि सुक्ति खालामदों बे सैथो एग्रिमेन्टनि दारै बिटिसिआ बहुत डेभेलप जादोंमोन बेखौ धंस खालामदों प्रमद बर' बे बिटिआर एग्रिमेन्टआ नंखायनो बिटिआर एग्रिमेन्टआ जोंनि बिटिसिनि एकदम बिराद धंसकारक होननानै जोङो बुंनो हायो आरो बे धंसकारक राजनीति हान्जाखौ दिपेन बर' बादि एबसु आफादगिरिया दिनै सापर्ट होदों बिथांनि सापर्ट होनायनि आन्दोआव निश्चय माखासे बिथांनि पार्सनेल गेइन जानाय बेहाय खोथा दं दिनै नाथाय रायजो राजाया बिथांनि बे रिक्वेस्टखौ दिनै जोगारनानै जोंनि रिक्वेस्टखौ दिनै रायजो राजा लाखिनानै हाग्रामा महिलारिनि बिपिएफ पार्टिखौ दिनै देरहाहोबाय बेयो जोंनि खोब मोजांनि बाथ्रा दा आङो नंखायनो दिपेन बर'खौ बुंनो सानो नोङो एथ' असत्य नोङो एकदम माने हारिनि गाज्रि मावग्रा राजखान्थि दोलो इउपिपिएलखौ सापर्ट होग्राया नोङो मा रोखोमनि एबसु प्रेसिडेन्ट नोंलाय दिपेन बर' दिनै नोंनि बे रिक्वेस्टखौ रायजोआ जोगारबाय नोंनि पार्टिया नों जायखौ सापर्ट होयो बे पार्टिया दिनै बिराद गाज्रि जेनबाय बेखौ नायनानै दिनैनि दिनाव रायजो राजाया नोंजों गैला होननानै नोङो मिथिखानानै दिनै नोङो एबसुआव प्रेसिडेन्ट जानानै थानायनि नोंहा अधिकार गैया नैतिक अधिकार नोंहा गोमाबाय नोङो इमिडियेट एबसुनिफ्राय नों बिबान हो नोङो साख्रि बाख्रि आगोलाव मावनानै हयथ' दासो गारदों जानो हागौ नोङो फिसा फिसौ खांनानै फिसा फिसौआनो ग्रेजुएसन फरायनाय बे मानसिया एबसुआव थानो दरकार गैया एबसुआव मानसि जोबाखै बहुद मावनो हानाय केपासिटिनि मानसि दङ बिथांमोनखौ मावनो हो दिपेन बर' नोङो एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै व्यक्ति स्वार्थखौ नोजोर बोनानै नोङो जानला मोनला बे जाथिनि बेरेखा मावग्रा पार्टिखौ सापर्ट होबाय थाबा बेयो जानाय नङा दा बे हिसाबै एबसुआ दिनै दिपेन बर'आ बुजिनांसिगौ जे नोंनि खोथाजों रायजोआ सोलियो ना जोंनि खोथाजों रायजोआ सोलियो जोङो प्रुफ मोनबाय दिनै दिपेन बर'आ बे बिटिसि बासिबा बर' समाजाव नोंहा जायगा गैया नोंसोर असत्य नोंसोरनाव धोरोम गैया नोंसोरनाव जातिनि साननाय गैया नंखायनो नोंसोरबादि शक्तिया थाबैनो धंस जानांगौ जों बेखौ कामना खालामो दिनै जोङो नुदों जोंहा इसोरनिबो अननाय दं बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि अननाय दं नंखायनो जोङो आगोलाव होनखादोंमोन जे प्रमद बर'आ बिटिआर सुक्ति खालामनानै उपेननि आदर्श नीति गासिबो धंस खालामबाय बिटिसिखौ धंस खालामबाय बेनिखायनो उपेना बेखौ जोख्लायनो दतमायाव लेंहरदों होननानै जों बुंदोंमोन दिनै दतमा समष्टिनिफ्राय बियो जोबोद गाज्रि जेनबाय गयबारियावबो जेनबावनांगौसोमोन बियो बिनि माने कर्मनि पाप हिसाबै दा बे हिसाबै दिनै दतमानिफ्राय बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आत्माया बेखौ जोख्लायबाय आं नंखायनो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आत्माखौ आङो माने धन्यबाद होयो दा आं बेखौल' दिनै खावलायनो लुबैबाय जोंहा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ हान्जाया कयेक दिननि परे गभर्नमेन्ट दासिगोन आङो इसोरनि खाथियाव आरज गाबो बिथाङा अथ टेकिं खालामनानै गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव जाहाथे दाखालि रायजोनो होनाय जे इस्टाराव लिरनाय माखासे बाथ्राफोरखौ मावनो होननानै खोथा होनायफोरखौ जाहाथे बिथाङा मोजाङै मोजां लासै लासै मावफुंलांनो हायो रायजो राजाखौ गोजोन होनो हायो खोथा होनायफोरखौ लाखिनो हायो जाहाथे आं बेखौल' खावलायदों आरो लोगोसे जोंनि बड'लेण्डनि जेनाखि बिभिन्न जनगोष्ठिया दिनै जोंजों मदद होदों मानो मदद होदों नंगौ सैथोजों जोंनि बाथ्राफोरखौ बिथांमोनहा फोथायनानै दिनै राजबंशी मुस्लिम
आरो नेपाली बा सावताल आदिबासी गुबुन गुबुन जनगोष्ठिया दिनै हाग्रामाखौ जोङो सापर्ट होदों आरो बयनिबो सापर्टै निश्चय हाग्रामा महिलारिया उननि समफ्राव जेसेबां दिन फैदों बेवहाय रायजोनि मंगलनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय शान्तिनि थाखाय निश्चय बिथाङा खामानि मावनो हालांगोन बेखिनिखौनो आं आसा खालामबाय लोगोसे आरोबाव जोबथारनायाव जाय जाय जोंनि बिटिसि नि गुबुन गुबुन हारि माहारि गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बिपिएफ खौ भट होनानै देरहाहोदोंमोन बिथांमोननि प्रति आरोबाव थोजासे माने रोजा रोजा साबायखर बावनानै आङो आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।